Promote for a long live, long live, long live. Perengasar long live, long live, long live. Perengasar long live, long live, long live. Perengasar long live, long live, long live. Govinda Basumtari long live, long live, long live. BTR long live, long live, long live. BTR long live, long live, long live. बे समाव सनितपुर जिल्लानि गोबां रायजो राजाफ्रा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों सनितपुर बिश्वनाथ गहपुरसिम बिटिआरआव हाबनायखौ लानानै गोबां गोजोननाय फोरमायदों जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बर'नि मोननै गोरोबथानि उनावबो गोजोननाय गैयै सुखु गैयै रायजो जानो गोनां जादोंमोन सनितपुरनि रायजो राजाफ्रा नाथाय बिटिआर गोरोबथानि उनावसो सनितपुर ओनसोलनि गोबां ओनसोलाव गोजोन फैनायखौ फोरमायदों बिटिआर गोरोबथानि गेजेरजोंसो सनितपुरनि हादानाव रायजो जानाय बिथांमोना हारिमु पाट्टा मोननो हानायाव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथांनिसिम गोबां साबायखर बावदों सनितपुरनि रायजो राजाफ्रा बिटिआर गोरोबथा जायैनि सिगां बातासिपुर ओनसोलफोराव गारि गंसे बायनो हायामोन गारि सालायनो हायामोन हर सान आर्मी पुलिसनि गोबां सिग्रोमनायजों जेंनायाव गोग्लैनो गोनां जादोंमोन बातासिपुर ओनसोलनि गोबां मुंख्लं जानो गोनां जाबाय होननानै फोरमायो बातासिपुरनि ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा मख'जाथावदि बातासिपुरा बिटिआरआव हाबनायाव लाख'हायै गोजोननायजों बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांमोनखौ इनायनो गोजोननाय आरो साबायखर बावो गोजोननाय बावबाय जोंनि बे जिहेतु जोंनि बर' जोहोलावजोफोरा सिगांनिफ्रायनो हास्थायबोबाय थानाय जे जोंनि बे बर'नि रायजो मोननाय बेखौ दिनै जों मोनफुंनो हाबाय मानो होनबा गोबां जोहोलावजोआनो जोंनि बे बर' बिटिआर मोननायखौ हास्थायनानै गावनि जिउ बावलांबाय बेयाव जोंहा दिनै बे जोहोलावजोआ जिउ बावलांदोंबाबो दिनै जोंनि मोजांनि थाखाय बे हाबाखौ मावना गालांबाय बेयाव जोंहा गोजोननाय मोनदों मानो होनोबा दिनै प्रमद सार बिथाङाबो जोंजों लोगो हिसाबै जोंखौ लाफानानै गोबां जायगायाव दावबायनानै दिनै नैबे हाबाफारिखौ मावफुंनो हाबाय बेयाव आंहा जोबोद गोजोननाय थाबाय मानो होनोब्ला जों गिदिर गोलाव नङा जाम्बा जाम्बि बिनिखायनो बेखिनिखौनो बुंनानै आं दिनैनि नैबे जोंनि बिटिआर हाबनायाव गोजोननायखौ जासिबाय आरो बे प्रमद सार बिथांनिसिम थोजासे साबायखर थाबाय बिटिआर सरकारनि प्रमद बर'नि रनजित बसुमतारीनि फैबाय थानाय समाव जोङो नैबे बिटिआर सरकारखौनो जोङो सापर्ट खालामगोन जों आरो गासैबो बे सनितपुर बिश्वनाथ गासैबो जोङो नैबे बिटिआर सरकारखौनो सापर्ट दं होननानै जों सानो थांनायबो सिगाङावथ' जोङो जिबायदि जोङो मोनथाय मोननांगौमोन जोङो बेखौबो मोनाखै दा लामा दालांफोरखौबो जोङो सिगाङाव मोनाखैमोन नाथाय नैबे बिटिआर सरकार हाबनायनिफ्राय जोङो लामाफोरखौबो दालांफोरखौबो एसे सायज' मोननाय जादों आरो जोङो दायो बेखौनो फोरमायनो सानदों जे जोङो गोबां जोङो बे बिटिआरआव जोङो गामियानो हाबनानै थाबाय जों बे गामिनिफ्राय जोङो आरोबाव जि दफाफोर दंबायो बे दफाफोरखौ आरो हाबबावगोन होननानै जोङो सानदों आरो हाबबावथों आरो जि दफाफ्रा जोङो हाबबाय बे दफाया गासैबो जोङो बिटिआर सरकारनि बा प्रमद बर'नि सारनिसिम जोङो रोजा रोजा साबायखर बावगोन आसाम सरकारनिसिमबो बिनिखायनो जाखिनि दफा थालांदों बे दफायाबो हाबनांगौ आरो जि दफाफ्रा हाबबाय जोङो गासैबो जों बिमा माहारि बिफा माहारिफ्रा गासैबो जोङो गोजोननाय बावदों रंजाखांनाय मोनदों बिनिखायनो इयुनाव जा एसे एनै हाबनो गोनां दं बेखौबो हाबबावनांगौ होननानै जों सानो आरो सिगाङाव जोङो जेरैबायदि खस्थ' मोनदोंमोन जोङो जेरैबायदि न'खराव थानो हायाखैमोन फिसा फिसौ जोङो गोरों खालामनो हायाखैमोन गारि बायनो हायामोन मटर बायनो हायामोन गारि गंसे सालायनो हायामोन बे समाव जोङो गोबां दुखु खस्थ' सैनांदों दा नैबे बिटिआर सुक्ति जानायनिफ्राय जोङो बेबायदि जोङो खस्थ' मोननाङाखै गारि मटर गोसोबायदि सालायनो हायो थांलाय फैलाय जोङो हान्था मेलायाव जोंहा इसिबां दुखु खस्थ' मोननाय जायाखै आरो सिगाङाव जोंखौ आर्मी पुलिसफ्रा बिदिनो न'खर न'खर हाबोमोन नागिरहैयोमोन न' हाबनानै बेबायदि एनकाउरि खालामहैयोमोन आरो लोगोसे गावसोरो जि गावसोरनि नुनायाव मेगननि नुनायफ्राव दाउ अमाफोरबाबो हमनानै लाबोयोमोन आरो बुख्रुब सुख्रुब खालामोमोन
फैबाय थानाय समाव सोरबायदि दैदेनगिरिखौ मदद खालामगोन जोङो फैबाय थानाय सरखाराव नैबे बे पाटाफोरखौ नोंथांमोना मोननो हागोन नामा? जोङो हानि पाट्टाखौथ' जोङो मोनबाय आरो माखासे जोङो मोननो गोनाङाबो जाहाथे इयुनाव जाथों नङा होमबा बिनिखायनो जोङो जाखिनि मोनबाय जोङो 2022 जोङो बे हानि लेखाखौ जोंनिनो उरखाव ब्रह्मनिफ्रायनो जों बे आखाइनिफ्रायनो मोननाय जादों आरो फैबाय थानाय समाव जोङो नैबे बिटिआर सरखारखौनो जोङो सापर्ट खालामगोन जों आरो गासैबो बे सनितपुर बिश्वनाथ गासैबो जोङो नैबे बिटिआर सरखारखौनो सापर्ट दं होननानै जों सानो थांनायबो सिगाङावथ' जोङो जिबायदि जोङो मोनथाय मोननांगौमोन जोङो बेखौबो मोनाखै दा लामा दालांफोरखौबो जोङो सिगाङाव मोनाखैमोन नाथाय नैबे बिटिआर सरखार हाबनायनिफ्राय जोङो लामाफोरखौबो दालांफोरखौबो एसे सायज' मोननाय जादों आरो दायो प्रमद बर'निसिम रोजा रोजा साबायखर आरो पुनराय जोङो बेखौनो देरहाबावजानो लुबैदों आरो जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक नंगौ जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एच.एस. स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरलायनाय गोथाव केक बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 7676135188 8860607313 आरो 880007664009 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन अब्ला माखौथो नेना थाखो जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दान अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक